थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' दिनैनि रस भिडिअ'आ जोबोद धामाका जागोन। जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना। थ' बांद्राय बुखेबाय थाला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै। बाबु बर' हिनजावफोरनिखौ दांनो मोनगोन नामा? हिनजावफोरनिखौ दांना मजा लायाबा सोरनिखौ मजा लानो आरो। नोङो मानि खर' हिनजावनि माल नांनानै खिनाय सिनो नामा? खानाय सिनायाव मा लंथं खुनानै खानाय सिनो? लंथं खुनांगोनथ' आरो लंथं खुवाबालाय बोरैथो हानोसै खानायखौलाय सिननो। नै बिराद लाजि गोरों मा लाजि गोरोंनो ओमफ्राय मान्दिया आंखो खुगायाव होनो नी खुगायाव होनो माने बेनो आरोखि माने ललिपप जाहोगोन नोंखौ। हिनजावखौनो होबाय था टक टकनो खुगायाव आंखो खुगायाव होनाङा आंना खुगायाव हाबजानाय नङा नोंनिया। खुगायाव हाबजायाबाबो सोगोन आरोखि बिदिनो सोबाय थाबा हाबजानाय जागोन नालाय। माखौ नायनो बिखो नोङो? सनाबो होनबावबाय आरो नायनोबो बिबावबाय। देखायना होलै बाजै एसे गल'ल' हुदै गजासे नायबाय थाथो। नोंनि नोमारखौ नोङो बोलानानै ब्ला ब्ला नायनो हाया। नोंनाबोथ' बेनो देन्थाया खालि कमेन्टआनो लोदै सिफा नामा? फाग्ला बुङोरानोलाय। गावनाव थानायखौनो बुकिलायबाय थायो गावबा गाव नायबाय थाबानो जायोना। सिथाबनानै थाखानायसो बे बुस्थुआ। नायनि एसे माबायदि सिथाबना थानाय। मानसिजों बुलायनोबा मानसिखौ ओरै खालामनाङा डाइरेक्ट। मानोथो ओरै खालामनाङा डाइरेक्ट सोना होनांगौ नामा? बे मानसि दा आंजोंथ' दा मानसि गैया बे मानसिखौ आतसा डाइरेक्ट हमथाबना सोना होखानांगौ आरो ना बाजै। गोरा खालामगारासोलै बे दान्थाखौ गोरा खालामगोलै नोङो दोत। थ' लोगोफोर बेनोमोन आरो ना थ' दिनैनि रस भिडिअ नेक्स्टआवहाय धामाका रस भिडिअ फैबाय दोङो थ' नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय आरो गोबाव जाबायमोन माने भिडिअ लाबोया थ' दिनै भिडिअ लानानै फैबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायना थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामा जायफ्रा चेनेल गोदान नायफैदों चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय थ' भिडिअलाय नेक्स्ट धामाका रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय लोगोफोर।